Hello friends, welcome back to Lemon SB. So लोगोफोर आं दिनै माने सुकियावहाय माने बेरायनो थांनाय जादों आरोना 15 आगस्टनि स लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर स्किप खालामासिनो नायलांबाय थाबानो जाबाय स गाइस आंजों लोगोसे फैफादो स लोगोफोर नै जों दा थांगासिनो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आंजों फैफाबाय थाबानो जाबाय आरोना गाइस Happy Independence Day guys. Ini so लोगोफोर थांगासिनो आरोना जों दा गैया थायो आरोना दोनखायो गासिबो थांगासिनो आरोना माने एसां माने मोजां जानो माबायदि मोनदों आरोना क्वालिटिफोरखौ माने बाय मावनोबो हागौ आरोना अब्लाबो नायदो आरोना दसे इन्जय खालामदो आरो आंजों लोगोसे A few moments later. So लोगोफोर जों माने मोनफैबाय आरोना सुकि गेट so नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ जाबाय so guys फाइनालि जों माने मोनफैबाय आरोना माने हाबबाय आरोना सुकि गेटनिफ्राय हाबबोबाय आरोना जों फाइनालि माने मोनहैसिगोनानो बारा गोजान नांला आरोना guys जों दा फाइनालि माने मोनफैबाय आरोना सुकियाव स लोगोफोर नायनो लादों आरोना भिउफोरखौ मोजाङै माबायदि माने गोबां माने बेरायनो फैदों आरोना दिनै 15 आगस्टआवहाय नायनो लादों भिउफोरखौ माबायदि फाइनालि दासो माने बिराद गरमबो माने ओमफ्राय बेयाव फैनानै माने बिराद फ्रेशबो मोनदों आरोना लोगोफोर ये गाइस ये नज़ारा देखो यार व्हाट ए व्यू माला तुरला हेलो गाइस फाइनली पहुंच गया रे बाबा ओह माय गॉड वाव माबायदि नुखो ओमफ्राय दारि सारि सिनबोआखै माबायदि नुखो मोजांदो बा बिराद गोबां उनाव दिनैसो सुकि आरोना फाइनालि गाइस जों माने मोनफैमारबाय आरोना पानी हाय ठंडा कूल ओ माला माने बिराद गोबां उनाव फैनानै माने बिराद माने गोसोखौ माने बिराद माने गोजोन मोनदों आरोना बिराद गोबाव जाबायमोन आं माने सुकियाव फैथारो आरोना गाइस माने सरि दे गाइस माने आङो गय जादोंमोन आरोना ओंखायनो माने खुगायाव माने गय दङ नालाय बेनि थाखायनो एसेबां माबा खालामनो हायाखै आरोना गाज्रि जामोन आरोना भइसफोरा माने एसेबां क्लियार जायाबो जानो हागौ आरो माने गय जाफ्लांना लाबाय आं माने सिगाङावनो माने भिडिअ खालामनायनि सिगाङावनो माने गय जाना लाफ्लांबाय आरोना बेनि थाखाय माने सरि बिनो जाबाय आरोना गाइस गोदाव सोरावखा फाग्ला ब्लग बानायखायोना माने बेयाव माने आङो माने एसेबांबो ब्लग होबाय थाया आरोना माने ओरैनो मालाबा समाव माने होयो आरोना ब्लगखौ
माने आं बांसिन माने सर्ट भिडिअ'सो लाबो नालाय बे चेनेलावहाय माने बेनि गेजेरावनो माने आङो माने ब्लग लाना फैबाय आरो दिनै माने दिनैथ' आरो 15 आगष्ट नालाय बेनि थाखायनो आङो माने ब्लग लाबोबाय आरो ना होमबाबो माने जेनेबा गोसो गैथाराबाबो आरो ना नायलांदो आरो ना भिडिअखौ जेनेबा गोसो गैथाराबाबो नायलांथारदो आरो ना भिडिअखौ जोबजासिम आरो ना ओमफ्राय आरो मोननैसो जेनेबा भिउफोरखौ नायना लादो आरो ना लोगोसे अरे यार व्यू नजारा देखो यार ओ मायला तुरुल्ला इसोर माने दा माने भिडिअ खालामगोन आरो ना कभार भिडिअ इसोरबो माने इसोर आंखौ लिंना लाबोदो आरो ना माने इयाबो माने चेनेल दंखायो आरो ना इबो माने ब्लग बानायगासिनो नामखौ चेनेलनि नामखौ बुंना लादो चेनेलनि मा जानकि सरगियारि स' नोंथांमोना आंनि चेनेलखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर माने शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो ना बिनिखौबो माने आं ओरै एक्सपिरियेन्स गैया दे एसां माने ब्लग बानायनायफोराव माने दा आंबो माने नाजागोन आरो ना एबार इयाव माने ब्लगबो लाबोनो नाजासिगोन आरो ना ब्लग आरो माने जेनेबा सर्ट भिडिअफोरबो लाबोनो नाजागोन आरो ना माने आं एसां माने सर्ट भिडिअ बानायनो माने एसां टाइम मोनाखै बेनि थाखायनो माने आङो माने गोबावबो जाबाय जेनेबा भिडिअ होनाथाराखै बेनि थाखाय माने आङो ब्लगखौनो लाना फैबाय आरो ना बिसोरो जेनेबा बिसोर माने कभार भिडिअ खालामनो होननायखाय ओमफ्राय आरो लोगोसे आरो बेरायनायबो फैनाय जाबाय आरो ना सुकियावहाय आङो गोबावथार जाबायमोन माने सुकियावबो बेरायनो फैथारिया अब्लाबो दे नायलांबाय थादो आरो ना लोगोफोर आं माने डाइरेक्टलि माने पिकनिक स्पटखौ माने खोन्थिनो हायासै आरो ना सब बेनि थाखाय आं माने सरि बिबाय आरो ना जेनेबा डाइरेक्टलि माने जेनेबा पिकनिक स्पट जेनेबा जाग्रा जायगाखौ माने एसां माने देखायनो हालाबो जानोबो हागौ आरो ना बेनि थाखाय आं माने सरि बिनाय जाबाय आरो ना लोगोफोर